भुटान हादरनि फंबाय बिनानावमोन फैया नाचो नै बिथांमोना डान्स होनसिगोन आरोना डान्स नै दानिमोना डान्स नोंथांमोन बिथांमोना मोसासिगोन आरोना बैसोरबो आरोना नोंथांमोन नोंथांमोन गाखोलांबाय बिथांमोना गाखोलांबाय आरोना नोंथांमोन डांस नहीं करेगा डांस कल करेगा only looking yes अच्छा ओके दे बिथांमोना बर'सो नामा ओइ माथो नोंहा बर'सो ओइ आंलाय बेखौनो बुंगोर माबासो नंदों आंलाय एसे एखेखाय औ ओइ You are not dancing. Yeah, dancing. Acha. Ya. Malainya terus laksana ya. Nah, bitamuna makasih sirena nightmare dana teman. Desliku beranda kasih tahu. Nanti bisa kenapa? Aca, nih, nggak mau apa? Udah berani mau kasih tahu sama nih.
जोबोद जोबोद साबायखर फंबाय बिनानावमोननिसिम ओंखारबाय पुटानिसफ्रा बिथांमोनखौ जों दान्दिसे उनाव लाबोफिनबावगोन बिथांमोना लाबोफिनबावगोन आरो मोसाबावगोन नोंहा डिउटि होग्रा लोगो जादों ओइ गसाइखौसो माखासेफ्रा पुटानिखौलाय आच्छा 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 नोंथांमोना आरो मोसाबावगोन बिथांमोना खनसे आरो बेनिफ्राय मा होनो ना गुरनाय ना मा होनोमोनथाय सा गोलाव मोसासिगोन एबार सा गोलाव जाखांफुनाय देंखोनि आरो लोगोसे दंबावो अनसुला बसुमतारी